खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ साइ स्टेडियाम लोगोसे क'क्राझार प्रेस क्लाबनि जथायै क'क्राझार साइ स्टेडियामाव सानडे अन साइकेल राइड हाबाफारि बानजायदों। नैथि खौराङाव दङ बेरगाव कन्स्टिटुएन्सिनि TCLCC आरो BCDC मासिगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायबाय। बेरगाव जिल्ला BPFनि मावख'आव BTCनि बेरगाव कन्स्टिटुएन्सिनि TCLCC आरो BCDCनि चेयारमेनफोरनो थिसनथाइलाइ गथायनाय हाबाफारि लानाय जायो। TCLCC चेयारमेन बिबानखौ बिक्रम दैमारिनो होनाय जायो। बिक्रम दैमारिनो थिसनथाइलाइखौ गथायो बेरगाव जौगाखां खोन्दोनि BDO जादब कलिताया। थामथि खौराङाव दङ BTCनि सेक्रेटारियेट मोखाङाव ST होनायनि बिथिङाव BTCनिफ्राय NOC हरनायखौ 24 घन्टानि गेजेराव बोखांनानै लाफिननांगौनि दाबि खालामदों फरायसाफोरा। हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि गो बेक, आसाम सरकार हाय हाय, BTC सरकार हाय हाय बायदि स्लगानजों मोनद' हारिनो ST होनो थांनायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ट्राइबेल फरायसा फरायसुलिफोरनि दैदेननायाव क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसा फरायसुलिफोरा मुलुगसोलोंसालिनि लांगोनानिफ्राय BTC सेक्रेटारियेटसिम हानजा सुरदों। BTC सरकारा मोनद' हारिनो ST होनायाव हेंथा गैया होननानै आसाम सरकारनो NOC हरनायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा BTC सेक्रेटारियेटआव हाबनानै गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों आरो मोनद' हारिनो ST होनायनि बेरेखायै BTC सेक्रेटारियेट लांगोनायाव सोमावसारनाय फरायसाफोरा मेम'रेन्डामखौ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गथायो। ब्रैथि खौराङाव दङ तामुलपुरनि सिमा ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरनि गिख्रंथाव थासारि। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथि ओनसोलनि आंगारकाटा, बगाजुलि, भातखिजुलि, नाग्रिजुलि बायदि ओनसोलफोरा हाग्रानि मैदेर उदखारनि थाखाय गिथावना जायगा महरै जानानै दं। बे ओनसोलनि गोबां गामिनि सुबुंफोरा मोनाबिलि जायोब्लानो हाग्रानि मैदेरनि उदखाराव गिलुं गिलुं थानो गोनां जायो। सानफ्रोमबो गय बिफां, बारि बागान, न' बां सिफायनानै खहा खालामगासिनो दं। हाग्रानि मैदेरनि बेफोरबादि उदखारखौ होबथानो थाखाय बिधान सभायाव सावरायनानै बिनि राहा लानो थाखाय ओनसोलनि रायजोफोरा मैया दाबि खालामदों। लोगोसेनो मैदेरनि उदखारजों सुबुंनि जिउ गोमायोब्ला 50 लाख रां होनांगौ होनना सरकारनि सेराव दाबि दैखाङो। थाद'नाय गैयै हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि सोमजिबाय थानायखौ नोजोर होनानै मैया मोनसे आन्चलिक कमिटि दाफुंनानै लानाय जायो। मख'नाय जायोदि ओनसोल नाङैनो सोमजिबाय थानाय मैदेरनि उदखारखौ होबथानो थाखाय सरकारा जेबो रोखोमनि राहा लायाब्ला गोख्रों सोमावसारनो थांखि लायो। बाथि खौराङाव दङ तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव दुंहाव थासारि। तामुलपुर फरायसालिमा, तामुलपुर डिग्री फरायसालिमा आरो तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि बर' फरायसा आरो राभा फरायसाफोरा तामुलपुर जौसिन फरायसालिनि लांगोनायाव मोनद' हारिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै बेरेखा सोमावसारदों। आसामनि मरान, मथक, थाइ, आहम, कच, राजबंशी, आदिबासी आरो चुटिया बे मोनद' जौगाखां हारिनो ट्राइबेल होयोब्ला थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथायफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो गोबां खहा जागोन, जायनि थाखाय आसाम सरकारनि बेफोरबादि थांखि लानायखौ थाबैनो बोखांफिननानै लाफिननो थाखाय खावलायो। तामुलपुरनि फरायसाफोरा सोमावसारगिरिफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, मन्त्रि पीयूष हाजरिका हाय हाय, रनज पेगु हाय हाय, आसाम सरकार हाय हाय, मोनद' हारिनो ट्राइबेल होनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों अख्रां गोमसारहोयो। द'थि खौराङाव दङ मोनद' हारिफोरनि ST खालामनायनि सायाव एसेम्ब्लियाव थिसनजाबाय। रिपर्ट बायदिब्ला आहम, चुटिया, आदिबासी, साह जनगोष्ठीनो ST भेलि, मरान मथकनो ST प्लेन, बोखावजायै गवालपारायाव कच राजबंशीनो ST प्लेन आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि बायजोआव कच राजबंशीनो ST भेलि होगोननि थांखि लानायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ ST होनायनि हेंथायारि हाबाफारियाव क'क्राझाराव दुंहाव थासारि जानायनि गासै दायनिगिरिया BJP सरकार। थाखानाय ST आरो गोदानै जानो गोनां STफोरखौ थुनज्लायनानै गिबि मन्थ्रिया मुम्बाइआव खारखोमा लांबाय। ST होनायनि नंखाय रेकमेन्डेसननि थाखाय आसामाव दाङाबाजि जायोब्ला BJP सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगु आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दाय जागोन होनना अखिल गगैया गोख्रों रावजों बुंदों। दाइनथि खौराङाव दङ मैया ट्राइबेल स्टुडेन्ट अफ बड'लेण्ड आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेटनिफ्राय BTC सेक्रेटारियेटसिम मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटि
पिजिनि फार्स्ट सेमिस्टार स्टुडेन्टखौ मैयानि फरायसाफोरनि धरना हाबाफारि जोबखांनानै फरायसालिमा फारसे गिदिंना फैफिननाय समाव माखासे दुथांफोरा गाग्लोबनानै बुना हरनायखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। फरायसाफोरा मिथिहोनाय बादिब्ला बुग्रा मानसिफोरखौ बर' होनना बिथांमोना मिथिहोदों, नाथाय बुग्राया सोर बेखौ सिनायनो हायाखै होनना बुङो। गुथि खौराङाव दङ। बिटिसि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो गसर थिसनदों। थांनाय मैया 25 नभेम्बर खालि फरायसा फरायसुलिफोरा एसटि होबथा सोमावसारनानै गोसो हमथानो हायैयाव बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ लानानै बिटिसिनि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट (JAD) आ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो गसर थिसनदों।